रायमना माहारियारि हाग्रामायाव वर्ल्ड वाइल्ड लाइफ डे जों लोब्बा लाखिनानै मेहेरगोनां गेवलां सावरायमेल हाबाफारि बानजायदों। रायमना वेस्टार्न रेंज लोगोसे आरानियाक एनजिअनि बानजायनायाव रायमना माहारियारि हाग्रामानि साखाथियावनो थानाय रायजोआरि नब्लाङाव बे गेवलां सावरायमेलखौ लादों। रायमना ओनसोलनि गासै रायजो राजाफोरजों लोगोसे मेलेमजिबि गुनगोनां सुबुंफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ खुंदों। गेवलां सावरायमेल हाबाफारियावनो जर'खायै बाहागो लायो इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारि लोगोसेयै वाइल्ड लाइफ डिपार्टमेन्टनि बोसोनगिरि आरो आसाम गौरब बान्था मोनगिरि डि बर' बिथाङा। जोङो रायमना वेस्टार्न रेंजनि बानजायनायाव आरो अरायनायनि हेफाजाबजों बे रायमना कमिउनिटि हलाव वर्ल्ड वाइल्ड लाइफ डे खौ जोङो अबजार्भ खालामदों आरो बेखौ अबजार्भ खालामनायनि गुबै थांखिया बेनो जे वर्ल्ड वाइल्ड लाइफ डेनि जे मोनसे थीम दङ देग्लायनि 2023 नि जे थीम जे पार्टनारशिप फर कनजारभेशन अफ वाइल्ड लाइफ दा बे थांखिखौ लानानै बे थीमखौ लानानै जोङो बेवहाय मोनसे जथुम्मा खालामदों। बेवहाय गोबां एनजिअनि आरो माखासे ससियेल अर्गानाइजेशन दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बे जोंनि रायमना नेशनेल पार्कजों नांजाबनाय गोबां गामिनि गावबुरा बिथांमोन आरो माखासे समाज सिबियारि बिथांमोनखौ लानानै जोङो बेवहाय सावरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव आसाम गौरब बान्था मोनगिरि डि बर' सार बिथाङाबो बाहागो लादों। वेस्टार्न रेंज रायमनानि रेन्जार अनुपम दास बिथाङाबो बाहागो लादों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन रेन्जनि रेन्जार बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। दा बे अबजारभेशनखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जोङो मोनसे एवारनेस जोङो क्रिएट खालामनो नागिरदों जाहाथे बे एवारनेसनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव बे रायमना नेशनेल पार्कनि सिङाव थानाय जे जिब जुन्थुफोर दङ जे दंफां लाइफांफोर दङ बेखौ जोङो बोरै रैखाथि होनो हानो आरो बे रैखाथिखौ होनांगौबा अकल डिपार्टमेन्टनि नाजानायाव जोङो बेखौ खालामनो हानाय नङा जायनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो संगठनफोरखौ लाफानानै बे हाग्रायाव थानाय जिब जुन्थु आरो दंफां लाइफांखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे पार्टनारशिप जिहेतु टीमानो देग्लाय पार्टनारशिप फर कनजारभेशन अफ वाइल्ड लाइफ होनाय दंखायो बे पार्टनारशिप बा जथायै जोङो बोरै रैखाथि होनो हानो बे मोनसे थांखिखौ लानानै जोङो बेवहाय मोनसे सावरायमेलखौ जोङो लानाय जादों। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।